आं बिदिखौ जाथारा दा ओरैनो जास्ट नोंथांनो सोलायनायाथ' नांखागौ सासे मानसिया बिराद गोबाव जाबायना आरो माथोबाव सोलायना होदो सोलायनाय मिन्स होमबा लरेन्सनियाव थांबाय आरोना स' मादैया इनडाइरेक्टलि डाइरेक्टलि लरेन्स इस्लारि माने सारनो होबाय बा लोगोसे बिथाङा सोलायखानांगौ सासे मानसिनो बेसे गोबाव जाहोबावनो अके खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि भिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय आं दिनै दंफैयो क'क्राझारनि थिनालि कारिगावनिफ्राय ओरै फैबाय थायोना बेवहाय थिनालि मोनोना बे थिनालि बाजाराव दंफैयो फैनायनि जाहोना जाहैबाय दा बिसायख'थिया खाथियाव सफैगासिनो दङ इलेक्सना खाथियाव सफैगासिनो दङ जायनि जाहोनाव आं पाब्लिकफोरनिफ्राय माखासे खौरां लानो लुबैदों बिथांमोना सोर सरकारखौ लुबैमारदों बेसिकेलिथ' बिथांमोना थांनाय बारावहाय देरहानानै पिपलखौ देरहाहोदों बाट नैबे एम एल ए इलेक्सनाव जे सोरखौ देरहाहोगोन बा आसामाव सोरखौ मिनिस्टार लुबैदों सोरखौ चिफ मिनिस्टार लुबैदों बबे पार्टिखौ देरहाजानो लुबैदों बेखौ जों पाब्लिकनिफ्राय मिथिनो लुबैगोन फार्स्टआवहाय नैबे बिथांनियाव थांग्रोगोन नमस्कार আপনার নামটা কি আছে কুমার আলী আচ্ছা আপনি কোথা থেকে এনে কোনটো গাঁও আমার গাঁও হল ধুবড়ী ডিস্ট্রিক্ট আৰু ইয়াত কোথা থাকে ইয়াত নাথাকে ইয়াত ওই মরিচ বেছে পাইছে আচ্ছা কাক ভোট দিব আপনি এবার পিলা কাক দিও রাইজে যাক দিব আমাকে দিব লাগিব ৰাইজেতো কথাটো বেলেগ আপুনি ক'ত দিব বুলি ভাবি আছে না সেই সময়ত ৰাইজে আপোনাক কৈ দিব নেকি এই ইয়াক ভোট দিয়ক বুলি এলা রাইজের লগত বুঝিয়া যেতে দেওয়া যায় ওতে দিই আর কি আচ্ছা দে হ'ব দে তেনেহ'লে स' दायो जों बिनिफ्राय मिथिबाय मादैनाव थांनो नामा मादैनाव मादै बा बिराद खस्थ' खालामो माथो मैथा होयो मैथा मोनजाबाय ना खेरादाफिनि दं मानासाव लायनाय मानासावसो लाबोदों मानासाव लायो आङो सब समाय ओमफ्राय बे खुमब्रा दाउ फेन्दा जिंखा आरो बे मा होनो लेबु थाइबें बे गासिबो आरो थास' माबा आथिं माबा दंमोन थास' बिसं होनो थास' बिसं होनो बेसेबां बोसोर जाखो मादै नों खामानि मावनाया 30 बोसोरनि बारबाय बापरे बाप आच्छा नोंथांनि नैबे एरियायावहाय सिगाङाव जि सरकार दंमोन बिथांमोना खामानि मावबोनायखौ नुगोना नुवाखै नोंथाङा नुनाय मानि जोंथ' मा होननो जों सानफ्रामबो हाथायाव थायो सोरनो मा होदों मा होआ जों बेफोरखौ जेबो मोनथिया आरो जों हले जेबो मोनफेरखायाखै आच्छा दे होमबालाय नोङो सोरनो भटखौ होगोन बायदि ओरैनो मा लुबैदों नोंथाङा मा लुगैनो जोंहालाय जों खस्थ' खालायनानै मावनानै जाखायोबा माने सोरनो होगोन ओरैनो नोंथाङा बुंनो हायोब्ला आरो जोंलाय आरो सोरनो होनो दा जिया सोलिनानै दं बेफ्रावनो जों सोलिनांगोन होगोन आरो मा जाखो माने दा लरेन्स इस्लारि आरो प्रमिला रानि मेडाम बे दङ नोंथांनि बे जेन'बा मोनसे खोथा जों मोननांगौ मोननाङाखौ जोंनो नाङा सरखार गोदाना जेला सोलिदोंबा जेन'बा बेबोथ' एसे सोलिनांगोन नालाय नायनांगोन बेखौबो जेन'बा बिसोर 15 बोसोरसिम सोलिबोबाय हिसाबै जेन'बा बेहाथ' दासो गोदान नालाय बे माबायदि सोलिलाङो बेखौबोथ' एसे नायनांगोन ना स' मादैनि बुंनाया जाहैबाय बे मादैया बुंदों कि दा गोदान जाय सरकार सोलिदों बिथांमोनखौबो सोलिनो थाखाय खाबु होनांगौ जे बेसेबां 15 बोसोर बा 17 बोसोर जाय सिगांनि एक्जिस्टिं बा बिपिएफ पार्टिखौ नांबाय बिपिएफ बा गभार्नमेन्ट खालामबाय बे बिटिआरआव बा बिटिसिआव सासन खालामबाय दा इउपिपिएल सरकार दानायनि उनावहाय दा बिथाङा बुंनाय मथेब्ला बिथांमोननोबो एसे हां होनांगोन बिथांमोननोबो एसे खामानि मावनो चान्स होनांगोन बे बाथ्राखौ बुंदों ओंखायनो बिथाङा डाइरेक्टलि बुंनाय जाहैबाय इनडाइरेक्टलि इउपिपिएलनो भट होगोन आरो बिथाङा मादैनियाव थांनि मादै थफ्ला थफ्लि माजों थिखोना लाबोयो मादैयालाय माइक बेखौ होनो माइक साउन्ड सिखारो बैयावहाय थफ्ला थफ्लिया बियो एखनबा माबा थेलाफोरजों लाबोबाय एखनबा गालांबाय खस्थ' जायोना खस्थ' जायो बाबु खस्थ' ओमफ्राय हारसिङैनो खालामो हारसिङै खालामोबा सोबथो लोगो मोननांगौ लोगो मोनाना ओमफ्राय अखा दैखा फैबाथाय बिराद बेफोरथ' गाज्रि जागोन ना फिसा फरायनाय दं नालाय दा बिराद खस्थ' खालायनांगौ खस्थ' खालायोबाबो जों ओमफ्राय मादैया बबे गामिनि बे खाथिनि बेयावनो बै माबा उसामाथि ओरै सिआइटि थांनाय लामाया बेनि बै मादैया प्रमिला रानि मेडामखौ सिनायोना सिनायनायाथ' सिनायो लरेन्स इस्लारि सारखौ आं
आं दाबो नुवाखै लरेन्सखौ गोदानखौ लरेन्स इस्लारिया एबसुनि एखौनोथ' नुवाखै आं नुवाखैना आচ্ছা मोनसे खोथा डाइरेक्टलि आं नोंनियाव सोंनो लुबैबाय थांनाय जे सरखार दंमोन आरोना बे नोंथांनि मथेब्ला खामानि मावगोन ना मावाखै होद आंनोलाय सोर मा हरनोब्रा फाननो जेबो मोनफेरानो जोङो जेबो हरा ओमफ्राय होमबा दाथ' दाख्लै थांनाय एमएलए इलेक्सनावहाय दा गोदान सरखार फैदों इउपिपिएल ओमफ्राय दा नोंथाङा नैबे एमएलए इलेक्सनाव बिपिएफनो होगोन ना इउपिपिएलनो होगोन माने मानसिफ्रा सोरनो होयो बेखौ सोंनांसिगोन ना आङो मानसिफोर होआबा मानसिफोरनि होनो थिननायाव होआबा बोरैबा जायो खोमा मोनसे खोथा ओरैबायदि साननाय लाङो जोंहा मोनसे खोथा ओरैबायदि आरोना माने जेनेबा साप'ज हमना ला बिपिएफनि मानसिया जुदि नोंखौ बुङोब्ला है बिपिएफनाव होनो नामा बेखौ होनोसै नामा नोंथाङा बे गामिनि रायजो राजाफ्रा अबाव होयो बेखौ सोंग्रोनोसैब्रा आच्छा दे बेखौ सोंग्राबा बोरै मोनथिनो बाबु बेखौ सोंग्रोनांगोन मादैया सिगांग्रो गामिनि रायजो राजाफोरजों डिसकास खालामगोन बिनि उनावहायसो बे सोंगोन दख'ना फाननाय बिथिंजाय अबेबा नुदोंमोन आं नैलाय इथिंजाय थांनि र' बिसोरो गोजान गोजाननि बेफारिसो बिसोरो खाथिनि बेफारियावसो होनांगौ नैबेयाव होनांगोन बेखौनो दादा আপনার গটো কট ইয়াতে তিনালির ভিতৰত বট কট দিও ইয়াটা কটবা ইয়াতে গৌৰাং স্কুলত আপনার কি নাম অলকনাথ আচ্ছা এটা কথা সুধিব বিচাৰিছোঁ ইমানখিনি কষ্ট কিমানৰ পৰা কৰি আছে আপুনি এই দোকানবিলাক কিমান বছৰ হ'ল 4 বছৰমান হ'ল আচ্ছা তো এতিয়া মই এটা কথা শুনো এতিয়া বৰ্তমান আগত যিখিনি চৰকাৰ আছিলে সেই চৰকাৰী কাম কৰিছে না কৰা নাছিলে আপোনাৰ মতে আপোনাৰ হিচাপ মতে আপুনি ৰাইজৰ কথাটো শুনি এইটো কথা ক'ব নালাগে আপুনি কি দেখিছে উন্নতি হোৱা দেখছো উন্নতি হৈছে না হোৱা নাই আপোনাৰ মতে হৈছে না এইবাৰ আপুনি কাক ভোট দিব ইউপিপিএল বিপিএফ কাক দিব ডাইৰেক্টলি কৈ দিলে হ'ল এতিয়া নতুন চৰকাৰ এমচিএলএ ইলেকশ্যন সময়ত ইউপিপিএল এতিয়া চৰকাৰ হৈ আছে আপুনি কাক দিব বিপিএফ আৰু ইউপিপিএল বিপিএফ দিব ওকে তেখেতে বিপিএফ দিব ভোট আপুনি ক'ব পাৰিব আপোনাৰ ঘৰটো ক'ত মোৰ ঘৰ ইয়াতে আপুনি কাক দিব ছাপোৰ্ট কাক কৰিব মানে হেল্প ভোট ক'ত দিব হাতত দিব না পদম ফুলত দিব না সেই ট্ৰেক্টৰত দিব ক'ত দিব না নাংগলত দিব না এইটো মই যেতিয়া মানে কিহত কি কৰিম তেতিয়া ইভিএম ওচৰত যাব সেই সময়ত এনেকুৱা দাবী দিব মোৰ ওচৰত হ'ব আৰু যেতিয়া কোনে মোক এতিয়া মোৰ ওচৰত কোনেও অহা নাই আচ্ছা ওকে এটা কথা শুনো মই ক'ব পাৰিব বুজিলো এতিয়া আপুনি কি দেখে ৰাস্তাবিলাক ইয়াৰ যে জাগা এতিয়া সেই সমষ্টি প্ৰমিলা ৰাণী বাইদেউ আছিলে এতিয়া লৰেন্স ইছলাৰী আছে ইউপিপিএলৰ পৰা আপুনি কি ভাবো যে আগৰ দিনত যিখিনি চৰকাৰ আছিলে সেইবিলাক কি কাম কৰিছে না কৰা নাই এইটো ডাইৰেক্ট কৰি লয় ডেভেলপে দেখা গৈছে আনডেভেলপ দেখিছে তেতিয়াহ'লে আপোনাৰ কথা ডাইৰেক্ট ইনডাইৰেক্টলি ডেভেলপ হ'ব বিচাৰিছে না বিচৰা নাই ডেভেলপটো লাগে তেতিয়া গম পালোঁ আচ্ছা দাদা আপোনাৰ ঘৰটো ক'ত ইয়াৰে ভোট ক'ত দিয় ভোটটো কি ক'ম এতিয়া ক'ত দিয়ে আপুনি ভোট এই জেগাত দিয়ে না ক'তবা আপোনাৰ ঘৰটো ক'তবা থাকিব পাৰে নাই ইয়াতে দিয়ে আপোনাৰ নাম কি নৰেশ নাথ আচ্ছা আপুনি কি দেখিছে ডেভেলপ দেখিছে না দেখা নাই জেগাত ডেভেলপটো দেখিছে না দেখা নাই ডেভেলপটো হৈ আছে না আপুনি কাক দিব ভোট এইটো ইউপিপিএল বিপিএফ হাত আৰু ট্ৰেক্টৰ নাংগল আৰু তাৰপিছত পদম ফুল ক'ত দিব ডাইৰেক্টলি ক'লে হ'ল ডাইৰেক্টলি মানে এতিয়া কি ক'ম ৰাইজে পৰিৱৰ্তন বিচাৰিছে তেতিয়াহ'লে কাক দিব ট্ৰেক্টৰকে দিম ট্ৰেক্টৰত দিব তেখেতে এতিয়া আমি গৈ আছোঁ বেলেগ জেগাত আচ্ছা এটা কথা সুধো আপুনি ট্ৰেক্টৰত দিব বুলি কৈ আছে কোনে কেণ্ডিডেট আপুনি গম পায় না নাপায় লৰেন্স अके ঠিক আছে दायो जों थांनोसैलाय मादै बा बिराद खस्थ'थार माथो खुलुमनाय थाबाय जोंनि बिएम सेदब चेनेलाव माब्रै दं मादै सिगांग्रो मोजाङैनो दङ दा बिराद खस्थ' खामानि मावो माथो बेसेबां बोसोर जाखो आंथ' सोलिजेननायनिफ्रायनो बिराद गोबाव जाबाय अखा हादोंमोन दहाय सियासै 14 बोसोरसो जाबाय आङो 14 बोसोरसो जाबाय आच्छा सिख्लानिफ्रायनो मावदों आङो सिख्लानिफ्रायनो ना आच्छा ओमफ्राय मादै न'आ बहा आंनि न'आथ' दाउलिगुरियावनो आच्छा बर्डआ बेयावनो गोग्लैयोना बाहायनो गोलैयो आच्छा ओरैनो नैबे एरियानि दैदेनगिरि बा एमएलए खौ मिथिखायोमोन दा नोंथाङा मिथिगोन ना मिथिया जेरै हमना ला लरेन्स इस्लारि बेथ' दासो गोदान मैया दाख्लैसो ओंखारदों नालाय ओमफ्राय सिगांनियाथ' प्रमिला रानिमोन नालाय औ दा नोंथाङा मा नुयो जे नोंथांनि मथेब्ला नोंथांनि बे जायगायावहाय डेभेलप माने जौगानाय जागोन जायाखै
जौगानायानो जाबाय दा जोंनि माबायाव नोंसिनि नोजोराव ओमफ्राय नोंथाङा देग्लाय सोरनो भट होगोन बायदि आंथ' दा बिपिएफनो होगोन ना इउपिपिएलनो होगोन ना बिजेपिनो होगोन इउपिपिएलनो होगोन आं इउपिपिएलनो होगोन इउपिपिएलनोसो होगोन इउपिपिएलखौ मोजां मोनथारो मोजां मोनो आं ओमफ्राय केन्डिडेटआ सोर नोंसिना लरेन्स इस्लारियानो लरेन्स इस्लारि ना होमबा नोंथाङा लरेन्स इस्लारिनो भटखौ होगोन आरो ना अके दे होमबालाय आरो जौगाबावनो लुबैदों आरो नङा होमबा मादै अ मादै खुलुमबाय रायलायनो गोसो गैया हा रायलायनो गोसो गैया बहाथो रायलायनो गोसो जानो मादै दुखु खस्थ' बिख्रिबो गैया माबो गैया आयो अब्लाबो रायलायनो गोसो गैनो गिमारला आं रायलायला दे होमबालाय मादैया बिख्रियानो जायाखैनो अखाबो हाबाय दा माने बिख्रि जायाखै मादै खुलुमबाय आंनि मुङा प्रकाश नार्जारि बिएम सोदोब चेनेलनिफ्राय फैदों नोंथाङा बबे जायगानि ओरैनो आङो थिनालिनिखा बेनिनोखा ओमफ्य भटखौलाय बहाथो होयो मादैयालाय नङा जायगाया बहा जोंहा देबोरगावसो हैनांगौ आदसा ओमफ्राय नोंथाङा देग्लाय सिगां बोसोरावहाय सामगामियावनो होदों गामियावनो गामिसो नालाय आङो थिनालियाव थायो आदसा ओमफ्राय मोनसे खोथा आरोना सोंनाया थांनाय समावहाय जे सरखार दंमोन बे समावहाय नोंथाङा एमएलए खौथ' नागिरखायो नङा होमबा सोर एमएलए बेनाव थाङोबा सोरनाव थाङोमोन नोंसोरो जों एमएलएनाव थांफेरा ना थांफेराखै जेबो मोना नालाय थांफेरा रावनावबो जेबो मोना आदसा ओमफ्राय नोंसोर डेभेलप नुगोना नुवाखै होमबालाय डेभेलपआथ' मानसिफोरनाव जेनेबा नुदों जों जेबो मानसिफोरनाव नुदों जायगाखौ नुवाखै जों मिन्थिया आदसा होमबालाय दाथ' मोनसे दाख्लैबावै एमसिएलए इलेक्सन जाबाय ओमफ्राय बेयावलाय सोरनोथो होनायमोन जों जेरावनो होलादोंना बिदिनो होलाबायनांगौ जेरावनो मेरावनो सासेखौबो मोजां मोना बयखौबो समानै नायो अके दाथ' माने एमसिएलए इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो इउपिपिएलआ सरखार खालामबाय नङा होमबा दा नै एमएलएनि जालायबाय एमएलएनि उनावहाय दा आसामाव बिजेपिआ दागोन ना कंग्रेसआ दागोन सरखार जालायसिनलाय नङा होमबा एबारना निर्मलाथ' आसामनिसो जाहैबाय बिटिआरनिल' नङा होमबा आसामनिसो जाबाय स' नोंथांमोना सोरखौ मोजां मोनो दा बिजेपिखौ देरहाहोनो लुबैदों ना कंग्रेसखौ देरहाहोनो लुबैदों जों बेखौ जेबो बुंथ'नो हाया सनाफोर बे जेबो बुंथ'नो हायाना दे जागोन दे मादै खुलुमबाय दे मादै दसे सम होनायनि थाखाय आबै खुलुमबाय आबैया बबेनि जों गुरुबासा बे माबा बै थिनालि माबा बै गुरुबासा बै माबा जाहैबाय माथो नोंसिना सिडलिसो जाहैबाय सिडलि गोलैयो आदसा माबा चिरां गोलैयोना आबैया बेसेबां समनिफ्राय बे खामानिखौ मावनाय बिराद खस्थ'यैनो बेखौ मावगासिनो ओमफ्राय जोंनि बर' हारिया मानोबा हारसाफोरनावल' खालि बायनाय जों बेफोरबायदिखौ बर'फ्रा माने जोंहा जोंनि हारिनिखौ फानजायो बे हारसाफ्रा माने जोंनिखौ फानो ओमफ्राय जोंहा जेबो इनकाम गैला दा जाबाय आरो खस्थ'यैनो जों हाया आरोखि माने फानख'नो हाया आरोना गुबुनाबो ओमफ्राय दा गुबुननिखौ बायो नामा बर'फ्रा गावजों गाव बायलायबानो जायो बाया जोंनाव बे मोनसे दुखु आबैनि थाखाय दुखु आरो जों फाननोनो हाया बुंनानै हो बे आंनि चेनेलनि दारै बुंनानै हो बर'फ्रा बर'जों बायलाय दे जों बर'जों बर' बाया हारसानाव थाङो हारसाफोरखौ जों बन्द' खालामो बिसोर सानैल' माबायाव बिसोरनो बोजोबो बिसोरनो ओमफ्राय जोंनि हारिया जोंनाव बाया जों बिराद दुखु मोनो आरो बे भिडिअआ रेकर्ड जादों थिनालि बाजारावहाय क'क्राझार थिनालि बाजार ओमफ्राय आबै दाथ' नै इलेक्सन फैलायबाय भटआथ' बिराद होगासिनो थायो दा नोंथाङा सोरनो होगोन उफाय गैया दा सोरनो होगोन ओरैनो जोंथ' माने दा मोननै इउपिपिएल ना बिपिएफनो ना इउपिपिएलनो होगोन इउपिपिएलनो होगोन अके आबैया इउपिपिएलनो होगोन आरो मोनसे खोथा स्पस्ट भाबै आं बुंनो सानदों कि बर'जों बर' फानलायबाथाय बायलायनांगौ दै बेखौ गोसोआव लाखि नङाबाथाय दा बैयाव थफ्ला बोन्दों मादै खुलुमबायलै गोसो गोरबोजों आं बिएम सोदोब चेनेलनिफ्राय नैबे थिनालि बाजाराव माखासे सार्भे खालामदों इनकुइरि खालामदों आरोना दुखु खस्थ'नि सायावहाय बेसेबां बोसोर जाखो नोंथाङा बे खामानिखौ मावनाया 10 बोसोरसो जाबाय 10 बोसोरसो आदसा बबेनिफ्राय फैयो ओमफ्राय मादैया क'क्राझारनिफ्राय ओमफ्राय बहा नोंथांनि न'आ आंना न'सेया बखेरायाव आदसा ओमफ्य बहा भट होयो माबायाव फारुगुरायाव बावरागुरि फारुगुरा एमएलए सोरमोन नोंसिना
आंनि मिथियाहाय नामखौ दे जिखियानो जादोला नोंथाङा देग्लाय सोरनो होगोन बायदि ट्रेक्टराव होगोन ना नांगोलाव होगोन बहा होनाय जायो आं इउपिपिएलआव ना बिपिएफआव मिथिया आङो दा होनाय जायो जेबो मिथिथ'वा ना दे होमबालाय बे मादैया जेबो मिथिथ'वा दायो उनावहाय जेब्ला बै मेचिन थागोन ना बेयाव थांनानै मादैया सानग्रोसिगोन नङा होमबा स' बिनि उनावहायसो होगोन बिथाङा स' दायो जोङो थांनोसै बबाव थांनो बे आबैनाव थांनि फै बे आबैनियाव आबै खुलुमबाय नै बाब्रे बाब मासे खस्थ' खामानि मावो मावदों आबै जों मोनसे सार्भे खालामदों भिडिअ खालामदों दे ओमफ्राय औ भिडिअ खालामदों ओमफ्राय नोंखौ टिभि माने इउटुब चेनेल होनना बुंनायाव नोंथ' बुजिनाय नङा अब्लाबो खोन्थाना होनि भिडिअआव नुगोन आरो भिडिअआवहाय जों मोनसे खालामदों कि दुखु खस्थ'नि सायावहाय नोंथांमोननि दुखुआ बेसेबां दङ दा मोनसे इलेक्सन फैगासिनो दं नङा होमबा दा एमएलए इलेक्सन नङा होमबा दाथ' बयबो भट होखायो सिगांग्रो आबैया बबेनि आं बेखौ जाथारा हा ए दे नमस्कार खुरा ভালে আছে নে আচ্ছা বা কিমান বছৰ হ'ল আপুনি কাম কৰাটো এইবিলাক 40-42 প্ৰফিট হয় না আপোনাৰ ঘৰটো ক'ত কোকৰাঝাৰ ইয়াতে জন্ম হৈছে নেকি জন্ম কৰিছে নগাঁও হৈছিলে এতিয়া বৰ্তমান ইয়াত আছে ভোট ক'ত দিয়ক নগাঁও না ইয়াতে দিও না এতিয়া আপোনাৰ পৰা জানিব বিচাৰিছে আপোনাৰ সমষ্টিৰ এতিয়া এমচিএলএটো বেলেগ থাকে এমএলএটো বেলেগ থাকে হয় না নহয় আৰু এমপি বিলাকৰ বেলেগ থাকে হয় না নহয় ৰাজ্যসভা আৰু লোকসভাৰো বেলেগ থাকে এতিয়া এমএলএত আহিছে আসাম এছেম্বলি ইলেকশ্যন আপুনি কি ক'ব বিচাৰে যে যোৱা বছৰত আমাৰ বিটিআৰত বড়োলেণ্ডত এইবাৰ কোকৰাঝাৰত কিমানখিনি ডেভেলপ কৰিব পাৰিছে বিপি পাৰ্টিয়ে ডেভেলপ তো ভালেই কোকৰাঝাৰ টাউন এৰিয়াটো ডেভেলপ ভালেই হৈছে না আৰু তাৰপিছত আপুনি কি ক'ব বিচাৰে যে মানে কাক ভোট দিব ইউপিপিএলক না বিপিএফক না মানে এইটো এতিয়া মানে এইটো বৰ্তমানৰ যোনটো ভোট সাব্যস্ত কৰা নাই কাক দিম মানে এতিয়া কথাটো হৈছে মানে এই বছৰত মানে সেইটো না এমএলএ ইলেকশ্যনটো এইটো বিটিআৰৰ কাৰণে অনলি নহয় এইটো অসমৰ কাৰণে অসমৰ কোনজনৰ পাৰ্টিটো আপুনি চৰকাৰ বনাব বিচাৰিছে সেইটোৱে হয় এতিয়া বিটিআৰৰ যে চৰকাৰ এনেকুৱা ইউপিপিএলৰ চৰকাৰ এনে বিপিএফৰ চৰকাৰ বুলি কৈ কিনি এইটো কিবা নাই ইয়াত যে আপোনাৰ বিজেপি জিকাব বিচাৰিছে না কংগ্ৰেছত জিকাব বিচাৰিছে এইটো ওচৰত গ'লেহে গম পাব না অ'কে নমস্কাৰ ধন্যবাদ থাকিল ओरै थांसै ना बाहेरायाव थांसै फैदो बाहेरायाव जायोना सोरखौ होनदोंथाय नमस्कार আচ্ছা মাহি আপোনাৰ ওচৰত যাম ৰ মাইকটো বহুত দূৰ আছে না আপোনাৰ এই ওচৰত আহিম না এইফালে এনেকুৱা থাকিম আপোনাৰ নামটো কি মাহি আমাৰ কিমান বছৰ হ'ল এইবিলাক কাম কৰা বহুত বছৰ হ'ল আচ্ছা ক'ৰ ঘৰটো আপোনাৰ আচ্ছা আপুনি এইবাৰ কাক ভোট দিব বিচাৰিছে প্ৰমিলা ৰাণীক না লৰেন্স ইছলাৰীক আমি কোনটা দিব বাবু কিছু ক'ব নাজানে এতিয়া কুটু এইদিকেও বড়ো এলা কোনদিকে দিব কুটু আপোনাৰ যদি বেলেগ থাকিলে বেলেগত দিলে হয় না হয় না দিব আমাৰ এইখানে দিব একো নিদ ইউপিপিএলক না বিপিএফক কোনটা কি রকম নাজানে আচ্ছা এটা নাজানে না ওকে ঠিক আছে আপনি ভাবি লওক বড়ো না না কি আচ্ছা এছামিজ আচ্ছা আপোনাৰ ঘৰটো ক'ত আছে দাদা পটিয়াপাৰা ভোট ক'ত দিয়ে ইয়াত দিয়ে না ক'ত কিবা মঞ্চৰকুছি এতিয়া আপুনি কি বিচাৰিছে বিজেপিক না কংগ্ৰেছক আমি বিজেপি তেনেহ'লে আপুনি ইয়াত বিটিআৰত যদি হয় তেনেহ'লে আপুনি ইউপিপিএলক দিব না বিপিএফক এইটোতো বুজাই যায় কাক দিব লাগে বুজা যায় অ'কে মানে বিজেপি নাंगौ नालाय डाइरेक्टली इउपिपिएल जों थांनोसै माइ नमस्कार
মোৰ নাম প্ৰকাশ নাজাৰী আপোনাৰ ৰেকৰ্ড কৰি আছে এতিয়া আপুনি কথা ক'ব পাৰিব নেকি মানে এতিয়া ইলেকশ্যন হৈ আছে না সেইটোৰ কাৰণে আপুনি যদি পাৰে বা পাৰে কাক আপুনি ভোট দিব সেইটোৱে ক'লে আপুনি যদি ক'ব নোৱাৰে এতিয়া কাক হা আপুনি নাংগলত আৰু আপুনি বিপিএফ না ইউপিএল আপোনাৰ বুঢ়ী আচ্ছা আপোনাৰ বুঢ়ী যদি নাংগলত দিব হা যাত মন যায় অ'কে যাত মন যায় এতিয়া এইটো কথা নাই এতিয়া যাক মন যায় তাকে দি দিব খুৰা নমস্কাৰ আপুনি নিদিয়ে আচ্ছা সেই নিদিয়ে বোলে এতিয়া দাদা আপোনাৰ কি নাম আব্দুল কালাম আপোনাৰ ঘৰ ক'ত আমার ঘর ধুবুৰী ডিষ্ট্ৰিক্ট ক'ত ভোট দিয়ে ইয়াতে ধুবুৰীতে আমার তো ভোট বিলাসীপাড়া খুব সমষ্টি বিলাসীপাড়া বিজেপি চৰকাৰ না কংগ্ৰেছ চৰকাৰ তার তো কংগ্রেস নাই বিজেপি আচ্ছা আপুনি কক দিব বিজেপি না কংগ্ৰেছ আমি এতিয়া এইটো ক'ব নাপাৰোঁ আচ্ছা ক'ব নোৱাৰে आं दायो पाटगाव दंफैयो थिनालि बाजारनिफ्राय आं नैबे मादैजों सावरायगोन माखासे बाथ्रा मादै हाब दखाना गिदिरानो माथो मादै बा औ माबा माथो लाइट फोजोंदों मादैया दायो जों बिथांनिफ्राय मोनथिनो मोनगोन मादैया बे पाटगावआव बेसेबां बोसोर जाखो दखान होनाय बेफोरबायदि बायदिसिना दखान होनाय आं दखान होनाया आं दखान होनाया मेरला बोसोर जाबाय ब्रै बोसोर जाबाय 15सो जाबायदां 15 बोसोरसो 15 बोसोर जाबाय आरोना बेवहाय बिजनेसा मोजां सोलियोना सोलियो थुक थाक आच्छा दा इलेक्सन फैगासिनो नङा होमबा मादै दा ओंखायनो जोंनि चेनेला जाहाथे रायजो राजाफोरनि गेजेराव मोजाङै मोजां पाब्लिश जाथों नोंथांनि साननायखौ गुबुनाबो मोनथिदों गुबुननि साननायखौबो नोंथाङा मोनथिदों बेबायदि हिसाबै जों बेयाव फैदों सार्भे खालामनो नोंथाङा मा सानो नोंथांनि बे जायगायावहाय थांनाय सरकारा खामानि बेसेबांसो मावदों 100आव बेसेबां पार्सेन्ट होगोन नोङो 100%आव थांनाय 60% 80% 90% 100% 40% बेसेबांसो मावनायाथ' मावद्रायबो जायाखै एसे मावदों आरोना खिन्थु माखासे जिनिसा मा होनबावनो दा माने जाजोबाखै आरो आच्छा दा थांनाय बारावहाय एमसिएलए इलेक्सन जाबाय आरो माखासे रायजो राजाफोरा भट होनानैबो इउपिपिएलखौ देरहोनानै दा इउपिपिएलआ सरकार खुंबाय नैबे बिटिआरआव नङा होमबा दा नोंथाङा मा सानो नैबे एसेम्बलि इलेक्सनावहाय नोंथांमोना इउपिपिएलनो होगोन ना बिपिएफनो भट होगोन माने दा नैबेयाव लरेन्स इस्लारि सार दङ आरो लोगोसे प्रमिला रानी मेडाम दङ माने प्रमिला रानी ब्रह्म मेडाम स' प्रमिला रानी मेडामनो होगोन ना लरेन्स इस्लारि सारनो होगोन बेखौ मा बुंबावनो दा ओरैनो जास्ट नोंथांनो सोलायनायाथ' नांखागौ सासे मानसिया बिराद गोबाव जाबायना आरो माथोबाव सोलायना होदो मिन्स होमबा लरेन्सनियाव थांबाय आरोना स' मादैया डाइरेक्टलि लरेन्स इस्लारि माने सारनो होबाय बा लोगोसे बिथाङा सोलायखानांगौ सासे मानसिनो बेसे गोबाव जाहोबावनो अके ना नंगौना नङाबा माथो सोलायबाय नांगौ हायोबा 5 बोसोर फरसो सोलायबाय थानांगौ 5 बोसोरावनो ना अके मादैया गोबां मोजां पइन्ट हमबाय आरो लोगोसे रायजो राजाफ्रा सोलायबाय थानांगौ बाल बिजनेसखौ औ ना आंनिबा नों सासेखौल' हनै सासेयानो गिलु बालु धनि जायो खेबसे मन्त्रि एमएलए जाबा नङा नंगौ मादै नंगौ खम नोंथांनि मथेबा 5 बोसोरनि गेजेरावनो सोलायबाय थानांगौ नङा होमबा आंनिबा सोलायबाय थानांगौ अके बयबो गिदिर गोलाव जानांगौ बयबो समान जानांगौ आंनिबा नोंथांनि मथेबा नोंथांनि आखाइनिफ्राय एबार बर्डआ सोरनाव थांगोन नोंथांनिबा सोलायनायाव बोरै थांसिन दे होमबालाय लरेन्स इस्लारि सारजों थांसिन मेडाम मादैया दायो जोङो ओरै थांसैलाय बेवहाय रायज्लायनोसै इयाव थांसै ना খুৰা নমস্কাৰ মোৰ নাম প্ৰকাশ নাৰ্জাৰী আমাৰ বিএম সেটআপ চেনেলৰ পৰা আমি আহিছোঁ মই অনাৰ হয় মই মালিক হয় বিএম সেটআপ চেনেলৰ আপোনাৰ পৰা কিছুমান কথা জানিব বিচাৰিছে কি কথা মানে সেইটো আপুনি ভাবিব পাৰে এতিয়া ইলেকশ্যন আহি আছে আপোনাৰ ঘৰটো ক'ত পাটগাঁও সেইটোৱে না ভোটটো ইয়াতে দিয়ে আচ্ছা এতিয়া আপোনাৰ সমষ্টি বুলি ক'লে আপোনাৰ 30 ইষ্ট কোকৰাঝাৰ প্ৰমিলা ৰাণী বাইদেউ আছিলে এতিয়া ইলেকশ্যন হৈ আছে ইউপিপিএলৰ পৰা এতিয়া লৰেন্স ইস্লাৰি ডাঙৰীয়া আছে আপুনি
কি ভাবো যে যোৱা বছৰত আৰু আগৰ দিনৰ বছৰত 15 ইয়াৰ্ছত আগৰ চৰকাৰটো কিমানখিনি ডেভেলপ কৰিব পাৰিছে বা আপোনাৰ মতে কৰিছে না কৰা নাই বা হৈছে না হোৱা নাই 100%ত কিমান পাৰ্চেণ্ট দিব পাৰে আপুনি করছে ডেভেলপ করছে কেন করেন ডেভেলপ করছে না ডেভেলপ করছে তেতিয়াহ'লে আপুনি কাক ভোট দিব এইবাৰ এইবাৰ কাক ভোট দিব এখন কি কোয়া যাব ইউপিপিএল দিব না বিপিএফ দিব মিন্স ট্ৰেক্টৰৰ দিব না নাঙ্গলৰ দিব নাঙ্গলৰ দিব বিপিএফ ভোট দিব বুলি কৈছে নমস্কাৰ ধন্যবাদ থাকিলে আপোনাৰ পৰা এতিয়া আমি যাম মাহী নমস্কাৰ মোৰ নাম প্ৰকাশ নাৰ্জাৰী আপোনাৰ ঘৰটো ক'ত মাহী আমাৰ পাটগাঁৱতে না এতিয়া ইয়াতে ভোট দিয়ে নেকি ইয়াতে ভোট দিয়ে আচ্ছা আগৰ দিনত আপুনি কাক ভোট দিছিলে আগতে নাঙলত দিছিলোঁ এতিয়া কাক দিব এতিয়া ট্ৰেক্টৰত দিব লাগিব ইউপিপিএলৰ দিব না নাঙ্গলৰ দিব ট্ৰেক্টৰত দিব মিন্স ইউপিপিএলৰ আচ্ছা আপোনাৰ সমষ্টিত কিবা কি বুলি কয় কেণ্ডিডেটটো গম পাই না কোন হয় লৰেন্স ইছলাৰী আৰু প্ৰমিলা ৰাণী বাইদেউ তো আপুনি লৰেন্স ইছলাৰী হৈছে ইউপিপিএলৰ আৰু প্ৰমিলা ৰাণী বাইদেউ হৈছে এইটো নাঙ্গলৰ আপুনি আমি এইফালে ট্ৰেক্টৰত দিম কি পাৰ্টি নমস্কাৰ আদে खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि प्रकाश नार्जारी बिएम सेरेब सेनेनिफ्राय आरोना इलेक्सनबो सफैबाय नङा होमबा दा एमसिएलए इलेक्सन समावथ' नोंथांमोना भट होनानै दायो इउपिपिएलआ दा सरकारबो जालायलायबाय नङा होमबा इउपिपिएल पार्टिया प्रमद बर' सारा सरकार दाबाय दायो बिटिआरआव दा नै एमएलए इलेक्सन फैलायबाय दा एमएलए इलेक्सनाव नोंथांमोना नांगोलनो होगोन ना ट्रेक्टरनो मिन्स प्रमद बर'नो ना हाग्रामा महिलारनो बेथ' माने बुजिनायाव माखासे एसे माबाखौ नुदों उसुबिदा नुदों माने बिपिएफनो भट होगोन अके स' खुलुमबाय आदै खुलुमबाय बिथाङा बिपिएफनो भट होगोन स' आदा नै खुलुमबायलै माबा माखासे प्रकाश नार्जारी आङो मोनसे सार्भे खालामदोंलै आदा माने नोंथाङा बुंनो हागोन नामा बुंनो हायोबा बुंजागोन बुंनो हायाबा खिन्थु बुंथ'ला ना दे होमबालाय खुलुमबाय माही नमस्कार আচ্ছা অলপ মানে কিবা আপোনাৰ পৰা জানিব বিচাৰিছিলে একো ক'ব নোৱাৰে এইফালে কম নেকি आदै नै खुलुमबाय जों भिडिअ मोनसे बानायदोंमोन निउसनि चेनेलनि ओमफ्राय दा नोंथाङा बबेनिफ्राय मादै आं बबे पार्कआवनोखा हा बिनिनोखा बे हाइरडजिंनि भटखौलाय बहा होयो मादैयालाय बेयावनो होयो ना बबावबा होयो बावनो जेराव रायजो राजाफोर होबाय बाव होबाय ए बेयावनो होयो आरोना बे पार्कआव होयो आच्छा ओमफ्राय नोंथांनि मथेब्ला बे आं बुंनो रोङा आरो आफा बिदिखौ ए जेबो बुंनो रोङा ना सोंलायनिखौ आं गियो ए बेबा बबे जायगानि আপনার তোমার কোয়া কথাটা তোমার কইলে হয় হ্যাঁ নয় নङा ओरैबायदि आरो ना मादे माने नोंथाङा नांगोलनो होगोन ना ट्रेक्टरनो होगोन जा ट्रेक्टरसो काना ट्रेक्टरनो होगोन आरो ना अके ट्रेक्टरनो आच्छा बेबो आच्छा सोरनो भट होगोन मा आं जायखिया आं मोजां मोननाया एपिएल बा बिपिएल जायखिया मोजां मोननायखौ जों आं नांगोलाव होगोन ओमफ्राय आरो ट्रेक्टरसो आच्छा नोंना नांगोलाव आच्छा बे नांगोलाव बे ट्रेक्टराव बे ए ओरैबो आदै सोरनो होगोन बायदि जोंथ' माबायाव होगोन इउपिपिएलआव होगोन आच्छा ओमफ्राय नोंथांनि मथेबा जौगानाया जायाखै आरो ना जौगानाया मोजाङै मथन जायाखै ओमफ्राय ओंखायनो इउपिपिएलआव लरेन्स इस्लारि नांगोलाव होगोन नों नांगोलाव होगोन होदो नांगोलाव नोङो खोमसि सोरनाव थांनांगौ ओइ बेयाव थांसै लाइटखौ ओरै माबानानै स्क्रिनखौ ओरै खालामना हो मादै खुलुमबाय
हाब माथो ना गोरान माबा भिडिअ बानायदोंमोन जोङो ओंखायनो बेयाव फैनाय जादों आरो ना आं रायज्लायनो रोङाहाय हा नङा जास्ट माने ओरै बुं फिननायखौल' होबानो जाबाय जेनेबा रोङा ना दे होमबालाय आदा बाब बेसेबां बोसोर जाखो खामानि मावनाया जाबायगोनलै 6-7 बोसोर जाबायदां बिदि मावनाया ना औ ओरैनो ओमफ्राय बेजोंनो न'खर खुंगासिनो दं नङा होमबा उफाय गैया बेजोंनो खालामबालाय माथोबाव ओमफ्राय नोंथाङा मा सानो बे पाटगाव एरिया बा बे नोंथांनि हालामाव 30 इस्ट क'क्राझार दाथ' नै एम एल ए इलेक्सन जाबागासिनो दं नालाय ओंखायनो जों सार्भे लादों माने नोंथांनि बुंनाय रावखौ गुबुन पाब्लिकआ मिथिदों नोंथांनि दुखुखौ नङाबा ओरैनो जानला माला गुबुन जायगायाव थांनानै डेभेलप जादों होनलाबायनानै बा मोनसे जायाखै होनलाबायनानै थगायनो हागौ ना बेनिखायनो नोंथांनि मथेबा डेभेलप जादों ना जायाखै डेभेलपआथ' जागासिनो दङ जागासिनो औ जाबोगासिनो दं नोंथाङा देग्लाय सोरनो भट होगोन बायदि इउ पि पि एल ना इउ पि पि एलआनो इउ पि पि एल होगोन नोंथाङा सोरनो भट होगोन इउ पि पि एल ना बि पि एफ नो इउ पि पि एलआव होगोन इउ पि पि एलआव होगोन ओमफ्राय नोंथाङा मिथियो सोर नोंथांनि इउ पि पि एलनि केन्डिडेटआ बेखौथ' जों मोनथिया जाहैबाय लरेन्स इस्लारि आरो प्रमिला रानि ब्रह्म प्रमिला रानि ब्रह्मआ बि पि एफनि लरेन्स इस्लारिया जाहैबाय इउ पि पि एलनि स' दानियाबा दायो मिथिबाय नोंथाङा सोरनो भट होगोन जोंहाथ' बे जोंनि माबायावनो होगोन प्रग्रामावथ' जों होआ जोंनि बि पि पि एलआवनो होगोन इउ पि पि एलआव अके स' बिथाङा इउ पि पि एलआव भट होगोन स' जों दायो गोबां गिदिंबाय आरो लोगोसे बाहेरायाव ओंखारग्रोनोसै फैदो एसे